हेलौ लोगोफोर वेलकाम बेक टू माय ब्लग चेनेल नोंसोर दिनै ब्लग चेनेलाव बरायनाय जाबाय आसा खालामो नोंसोर बयबो मोजाङैनो दङ टिकेट बुक खालामनाया अनलाइन टिकेट बुकिं खालामदोंमोन थ' नायसै इमेलाव फैदोंना फैयाखै टिकेटखौ फैबाय जाबाय टिकेटआ बुकिं थ' मिशन मंगल नायनो नागिरदों मिशन मंगल क'क्राझार सिनेमा हलाव नोंसोर चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव नुनाय बेल आइकनखौ थुनानै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालामनो दाबाव जालांबाय थादो लोगोफोर आरो जाय अलरेडि साबस्क्राइब खालामबाय बिसोरनिसिम थेंक इउ मिशन मंगलखौ दाखालिनो आगोलाव नायनाय जादों खिन्थु दिनैहाय एसे लेट जाबाय दिनै एसे आपल'ड खालामनाय जासिगोन सिनेमानि क्लिपबो एसे दं उनावहाय बुकिं काउन्टार टिकेट मोनबाय मा नायफैदों मा फिल्म मिशन मंगल चेकिं जागासिनो हाबफैबाय जोङो दा सिङाव रलै फटक लागोन ब्रा भिडिअ लागोन नि दसे नेथ'नोसै लोगोफोर सिनेमा हल हाबबाय मिशन मंगल नायसिगोन कालार खालामनि र' नोंसोरनो देखायनो हानाय नंला बेयाव बिदि रुल्स गैया खेबनानै देखायनो हानाय थ' बेनो सिनेमा हलखौनो एसे नुबाय नोंसोरो जामाब्ला लारा मोजां नारामा थादों भिडिअखौ सिनेमाखौ जों आयु मोनाबाय दं